ট্ৰাইবেল সকলে আপোনাক ভোট নিদিব বুলি ভয় লাগিছে economic, educational, linguistic aspiration, preservation of land rights, socio-culture and ethnic identity and to the Rwngwra सारनि गोख्रों बिबुंथि नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों नायना लानो हागोन बिथाङा मा फोरमायखो जे 2020 मायथाइयाव जानाय जि बिटिआर रेकर्डनि सायाव गोख्रों खोथा बिथाङा बुंनायखौ जों नुनो मोनदों नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों नायनो हागोन बिथाङा मा फोरमायखो आरो मा बुंलांखो लोगोसे बेनि सायाव फिन सावरायफिनगोन लोगोसे बर' आइजो सासेया गोख्रों बिबुंथि लाखिदों आरो बिथां हेमन्त बिश्व शर्मा सारखौ डाइरेक्ट थांखिना बुंनायखौ जों नुनो मोनदों नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों बेखौबो नुनो हागोन बिथां जाहाय गोख्रों माने बिबुंथि लाखिदों आरो डाइरेक्ट बिथांखौ थांखिनानै बुंदों जे मोनद' हारिया एसटि होनो नागिरबाय दं एसटि दाबि खालामबाय दं बेनि सायाव गुलाय गुजाय लागायनायनि सायाव बिथांखौ थांखिनानै बुंनायखौ जों नुनो मोनो आरो खायसे खोथा बिथांजोआ बुंनायखौ जों नुनो मोनदों नोंथांमोना भिडिअखौ नायनानै ला आरो लोगोसे बेजोंनो बिटिसि जि सेक्रेटारियाव जानाय जाथायखौ लानानै बिथां प्रमद बर' सार जि बारग' सिएम बिथाङा फंनैसो खोथा बुंफैनायखौ जों नुनो मोनदों खौरांनि गेजेरजोंहाय नोंथांमोना बेखौबो नायना ला the autonomous councils created under the 6th schedule to the Constitution of India. Sir, the Constitution of India provides unique provision for tribals of India to govern themselves. Thanks to the primaries of the Constitution of India for giving space to 9% tribal communities of India, the Constitution provides self-rule autonomy under the provision of 6th schedule to the Constitution of India to protect and fulfill economic, educational, linguistic aspiration, preservation of land rights, socio-culture and ethnic identity and to speed up the infrastructure development to keep pace at par with the other regions of the country, sir. The government of India created 10 numbers of autonomous council under the provision of 6th schedule to the Constitution with the objectives of taking special care to uplift tribal peoples in the Northeast. Sir, the process of creating autonomous district council started from 1951. Creating Karbi Anglong District Council and NCL's Autonomous District Council in 1952 in Assam. United Khasi Jointia Autonomous District Council was established in 1952. Later, Mara, Lai and Sagma Autonomous District Council was created in 1971 and 72 respectively in Mizoram. Sir, likewise, Tripura Tribal Area Autonomous District Council and the Bodoland Territorial Area District was created in 1985 and 2003 respectively. Sir, the Government of India initiated to review and reform the power and functions of the 6th Schedule Council after 68 years of journey, 1951 to 2019, and tabled the Constitution 150 Amendment Bill 2019 in Rajya Sabha to amend Article 280 among others. This progressive bill aims to augment the administrative and financial powers and functions of the 6th Schedule Council, but the bill is still pending in Rajya Sabha, sir. Sir, 2020 Bodo Accord elapsed 5 years now, and as per clause 4.3 of the Bodo Peace Accord, the Government of India committed to amend Article 280 and the Constitution 120 Amendment Bill 2019 for empowering the Bodoland Territorial Council. Sir, after a lapse of 5 years, despite 70% of the 2020 Bodo Accord implementation, the proper guidance of the Union under the proper guidance of the Union Minister Sri Amit Shahji and the Assam government, several key clauses remain pending. Today, the people of Bodoland demand urgent and complete fulfillment without any more delay, sir. As the country moves jubilantly towards Viksit Bharat in 2014 under the visionary leadership Narendra Modi ji and has been taking several revolutionary reforms to transform India into Viksit Bharat, my question today is why has the 6 Schedule Councils remained stagnant for the last 74 years, thereby lacking the rightful share of development to the tribals? Should not the government of Bharat do vibrant reforms for 6 Schedule Council? মই এইটো ভিডিঅ' লৈ আহিছোঁ অসমীয়া লেংগুৱেজত আজি যিমানজনে এইটো ভিডিঅ' চাব আপোনালোকে কমেণ্ট বক্সত কমেণ্ট নিশ্চয় কৰিব মোৰ ভিডিঅ'টো চাই আপোনালোকে কি ভাবিছে আজি অসম চৰকাৰে নিজৰ লাভৰ বাবে ইলেকশ্যনত জিকিবৰ কাৰণে দুটা পাৰ্টিক ওবিসি আৰু ট্ৰাইবেলক ওচৰে পাজৰে আনি থৈ পেলাই আপুনি ভিতৰে 2026 চনৰ ইলেকশ্যনৰ কাৰণে আপুনি গেম খেলি আছে কি আমি মাথা পাগল নেকি আমি বুৰ্বক নেকি আমি নাজানো এইবিলাক কাম যদি ইমানে আপুনি টেলেন্টেড যদি আপোনাৰ ইমানে ভয় নাই তেতিয়াহ'লে কিয় আপুনি অসমত ইণ্ডিভিজুৱেলি খেলিব পৰা নাই হেমন্ত বিশ্ব শৰ্মা ছাৰ
আজি আপুনি এডিএ হৈ অসমত কিয় খেলিব বিচাৰি আছে 2026 চনৰ ইলেকশ্যনটো কি ভয় কৰি আছে নেকি আপুনি ভয় লাগিলে নেকি আপোনাক অসমবাসীয়ে জুবিনৰ বাবে আপোনাক ভোট নিদিব বুলি ট্ৰাইবেল সকলে আপোনাক ভোট নিদিব বুলি ভয় লাগিছে নেকি সেই 6 জনগোষ্ঠীৰ ভিতৰত আদিবাসীক যদি আপুনি এছটি নিদিয়ে তেতিয়াহ'লে সেই আদিবাসী জনসংখ্যাই আপোনাক ভোট নিদিব সেইটো ভয় নেকি আপোনাৰ এই 70,000 মুছলিম এই 70,000 মুছলিম বিলাকে আপোনাক ভোট নিদিব সেইটো আপোনাৰ ভয় লাগিছে নেকি লাগিছে আপোনাক ভয় সেইটোৰ কাৰণে আপুনি আজি ওবিসি আৰু ট্ৰাইবেল সকলক ওচৰত আনি পেলাই আপুনি কাজিয়া কৰাই দিলে ইজনৰ খিজনৰ লগত চাব নোৱাৰ ইজনৰ খিজনৰ লগত তৰ্ক ইজনৰ খিজনৰ লগত সাংঘাতিক বিদ্ৰোহভাৱে কথা কোৱাৰ আপুনি এইটো সঠিক টাইম আপুনি আনি পেলাই থৈ দিলে এতিয়া ইলেকশ্যন আহাৰ সময়ত কিয় এই এছটিটো যোৱা 2 বছৰ আগতে আপুনি উত্থাপন কিয় নকৰিলে আজি এইটো আহাৰ 3 মাহৰ আগে কিয় আপুনি ইলেকশ্যন আহি পোৱাৰ সময়ত এইটো সমৰ্থন ললে এছটি এনঅচি দিয়াৰ কথাটো ভয় আপুনি কপিছে হেমন্ত বিশ্ব শৰ্মা ছাৰ কপিছে ভয় লাগিছে আপোনাক আহি থকা 2026 চনৰ ইলেকশ্যনৰ আগত যদি এনঅচিৰ কাৰণে দিয়া সাৰ্টিফিকেট আপুনি ঘূৰাই নানে আৰু এছটিক যদি ৰখাব নোৱাৰে তেতিয়াহ'লে অসমত 2026 চনৰ আহি থকা বিধানসভা ইলেকশ্যন বন্ধ হ'ব एसटी कोटायाव गोबां अनजिमानि सुबुंफ्रा फैयोबा जों बेखौ मोननाय नङा दा बेखौ नुनानै जे मोनसे क्लासनि स्टुडेन्टफोरा बेखौ समखिदों बा युथफ्रा समखिदों आरो बेखौ लानानै बिथांमोना एक्सट्रिम लेभेलनि खुद्रिनायखौ बेवहाय दिन्थिदों दा नंखायनो बेखौ ना इउपिपिएल ना एबसु नंगौ बेवहाय फरायसा आफादनि फिरफिलाखौ लानायखौ आं नुदों आरो जायखिजाया फरायसाफ्रानो फरायसा आफादनि फिरफिलाखौ लायो बिथांमोना फरायसा हिसाबै इउज खालामदों जानो हानाय किन्तु आं कुनुदिन फोथाया जे दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मोनसे कामान थांगोन जे सेक्रेटारियेटखौ माने बुख्रुबनांगौ इउपिपिएल निफ्राय मोनसे कामान थांगोन बा अर्डार थांगोन जे बेवहाय मायबा मोनसे एटाक खालामनांगोन बेथ' सिमाङावबो मालाबाबो बेखौ नुनाय नङा आरो मालाबाबो जानो हाया दा बे लेभेलसिम जोङो कुनु एक्सट्रिम माने बेबायदि गाज्रि साननानै राजखान्थि खालामग्रा मानसि जों नङा जोङो हारिखौ दानो फैदों हारिखौ मदद होनो फैदों हारिनि थाखाय खामानि मावनो फैदों जेसेबां हायो जोंनियाव जेसेबां सम केपासिटि थागोन थै थागोन जिउ थागोन साननो हानाय मेलेम थागोन गोसो थागोन जोङो हारिनि थाखाय खामानि मावनो फैदों नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना नुनो हाबाय मिथिनानै मोनबाय जे दिनै पार्लियामेन्टआवहाय बिथाङा मा दाबि खालामखो जे रंगवरा सारा हैना बिथाङा दाबि खालामदों जे जि अट'नमास काउन्सिलनि जि कार्बि आंलं एसटि हिल्स आरो लोगोसे बिटिआर एकर्डआव जि मोनसे पिस एकर्ड जादोंमोन बेनि सायावहाय जि 125 एमेन्डमेन्ट बिल पास खालामनायनि आरो गोख्रों दाबि खालामनायखौ जों नुनो मोनदों बाट बे जोंनि थाखाय एसेबाबो गोग्गाथाव आरोना बिथाङा जि दाबि खालामदों बेनिफ्राय बेनि सायाव नोंथांमोना मा बुंनो सानो कमेन्टआव लिरना हरनो हागोन लोगोसे बिथां प्रमद बर' सारा जि खोथा बुंलांबाय जे बिटिसि सेक्रेटारियाव जानाय जि जाथाय बेखौ लानानै बेनि सायाव नोंथांमोना सालिजारि खालामनानै नायनांगोन लोगोसे कमेन्टआव फोरमायहरनो हागोन आं बेनि सायाव जेबो कमेन्ट होनो हानाय नङा मानो होनोब्ला जि बिटिसि सेक्रेटारियाव जानाय जाथाय बे मोनसे बाथ्रायानो बेरखांबाय थानायखौ जों नुनो मोनदों बेबा बेखौना बेनिफ्राय जि बिथां जे आइजोआ बर' आइजोआ जि खोथा थांखिनानै बुंदों बेयो जोंनि थाखाय एसेबाबो मोजां जादों होननानै आं सानो मानो होनोब्ला जि गले गले लगायनाय बिथांनि जि प्लान ना नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों मिथिखादों जानांगौ माने नोंथांमोना बेनि सायाव मा बुंनो सानो कमेन्टआव लिरहरनो हागोन आरो लोगोसे जि मोनद' हारिखौ लानानै बिथाङा खायसे खोथा मख'दोंना बेबो सैथो बेराफारसेथिं माने जोङो इनडाइरेक्टलि नाहरोब्ला बेखौ जोङो बे जि बिथां आइजोआ बुंदों बेयो सैथोआनो आरोना नोंथांमोना भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा लाइक खालामनो शेयार खालामना हो चेनेलखौ गुदुं बावनानै
सापर्ट खालामना होलांबानो जाबाय नेक्स्ट आपडेटआव फिन लोगो मोनलायसिगोन